एसे बक्सलाय नाखाथिखौ स्टाइल अफ केमेरा मैन वाव गोलोम जोब्बाय नै सेस बिसोर बिदि लोंसै फुरा नै भिडिअ खालामनो फट' सेयार जोब्बाय फैसा हाबना दाहैनो जालांखागोन मिथिबाय फुरा इन्ट्रेस्ट जागोन आरोना ओरै दं जोंहा बस हेन्डसाम लिंसारसिगोन दा जों फैयै फैनानै दा खुसेर बिदि लोंफैबाय आरोना नै गाइस फुरा गरम ना बुदिना ओइ एखौनो हय बरिया कलगेट निसिना हे कलगेट निसिना लाइफआव एक बार ट्राई तो करबा লাগিব আমরা গাঁৱত এনে खोनादों ना भिटामिननि जाफुं या वाट हेपेन ओमफ्राय माबायदि मोनदों नामा फैनानै दिनै जों खेबथाम आरोना बाव फैनाया ओमफ्राय आंनि बुलार जाबाय खेबथाम ओमफ्राय सोरजों फैनाय लोगोफोरजों सिगां क्लास फ्रेन्ड जिबखौ लाफेराखै लाफेराखैना आदसा ओमफ्राय नोंलाय नुबोदोंना नुवाखै लामाखौ ओमफ्राय लामाखौ नुवाखै आं आदसा लांनायसैबासो नै औ लोगोनि अननायाव एकदमबारे नै जाबाय अ लाग्रोदो खिमान गाइस लोंसै नै दे जाफुं लों दे लों गोदै बरियाबा गोखा जादोंना जायाखै जुमब्रा बायदिबा बरिया औ दे होदो फंबाय फैसा नै जों दा लोङै 200 जाबाय आरोना जोंना गाथि जोंनि होबायनो धन्यबाद जों लोगोफोर फुरा नै बरियानो आरो लाबाय नै ओमफ्राय ओरै केमेरा दंबावोसो नै बिन्दासनो सथ' दिया दे दा जों मालाय बायदि जाया लोङा आरोना जों बिदिखौ जायो A few moments later. Hey guys, नोंथांमोनखौ दिनैनि बे ब्लगाव गोदान ब्लगाव बरायलायबाय गथाय अफिसियेलाव गोसो गोथारै बरायनानै लाफिनबाय जों दा मोनसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था फुरा नै जों ज' आरोना दिनै गारि गंबा फैदों जों नायलांदो Oh my god सान्दुं गोसा डेस्टिनेसनखौ दा नायदो जों मायाव फैदों Hey bro come on Finally guys जों नै दा नुहुरथारबाय सौफैबायानो मोनबाय Finally guys नाखाथि मोनफैबाय जायगाखौ Oh my god what a नाखाथि बरिया बियो Finally guys सौफैबाय जों नै दा एकदमबारे जों बाव फट' लानोसै आरोना नै वाव बरिया सौफैबाय माबायदि मोनदोंबा सौफैनानै हाय रे हाय औ कैसा लगा अच्छा लगा ब्रो बढ़िया लगा तो अब अच्छा लगा बस मजा अच्छा जों दा मोनफैबाय आरोना नै लोगोफोर बाव माबा दं एसे बक्सलाय नाखाथिखौ नंगौ दा गासिबो नै जों दा थांफिनसै आरोना फट' लाखांबाय ओमफ्राय बाव सान्दुं गोसानि बारा लानो हायासै बरियानो थांफिनसिगोन दा सान्दुं गोसा गोलोमख्रावनो वाव फाइनालि गेटआव इन्ट्रि जाबाय आरोना नै जों लोगोफोर नै गेट बानायगासिनो बरिया गेटखौ गोदान बानायबाय आरोना नै जों सौफैबाय गाइस सौफैबाय वाव हाजो सेरावनो सौफैथारबाय जों
ओरैजों दोननायसो ओइ सान्दुं माबायो जों थाङा जायबानो दासो सफैदों लामायाथ' जोबोद खस्थ'खायै फैनानै गोग्गोम जारलामबाय जोङो ओमफ्राय दा जों मा खालामना थांनो नागिरदों मा नुयो जायखिजाया नायनोसो फैखादों नालाय गराय गराय नुगोना नुवाबा गराय नोंबो दंना गैया नोंबो फंबाय दंना गैया गजब बेइज्जती है फट' लादों नै बसा खोमसिसो नुदों पस्टे मोनसे दंबावो थोद ओमफ्राय बै गोजौथाराव एसे दंमोन दा पस्टे मोनसे दंबावो आच्छा गोजौनि मोनसे बारबाव बिदिनो हा लाबायलै लाबाय गाइस लाबाय वाव गम पाड़ा स्काई हेलो मुली हाय मा अबस्थायाव दं आफ्टर लং डेज जमराजानि बार्थडे जानो थांनायदों नै जों लोगोआव नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय था आरोना फुरा इन्टारेस्ट जागोन जों गोम थांगासिनो दा नै बेनो फैदों नाखाथियाव फैदों आरोना बायनो हायालै गाइस मोजां क्वालिटि लाबोनो हाया भिडिअखौनो जाहाय बेखौनो लानानै फैबाय आरोना नोंसिनि सिगाङाव फैनाय नामैनो फैसा लाखायामोन दा बेलाय बिसोरनो नै ओइ मामा wow everybody boy and girl but we are single नै जोंना आखाइ साबायनो लाग्राया संसार जायोरा उन्दै बैसोआव माबायदि मोनदों बिदि खामानि मावनानै उन्दै बैसोआव संसार जानो हालै ओंखायनोथ' माथो बावनो बिराद फट' लायो नै सिख्लाफ्रा नाखाथिनि फट' लाग्रा सेन्टारा बेबो मोनसे जाहैबाय आरोना मोनसे मोनजेनबाय रुबायहांनाय मोनदों मा दंफां बेयो साल नामा बेहेलनिबो बेहेल जाजायो बेनिया ए बेहेल बे फाख्रि दंफां थाब फै खारबो थांगासिनो बस है दानो सय मोनगोन होय माथो आच्छा बेरा बारा हिसेथ' मानथो हेलमेटखौ लाबोनलाय होनांगौल'सो जों दा थाबायगासिनो आरोना मेंग्लिजोब्बाय आरोना जों नै गामसा लाबाय गाखोजेनबाय नै जुरिजेनबाय मानखोबाय नै थोस हाजो गाखोनांगौ मामुल नङालै सेकेन्ड टाइम गाइस सेकेन्ड टाइम आजा थोस बिदि गजोब्बायबालाय सेसलाय जिन्दगि खतम I'm break up guys I'm break up win नाखाथि होस आइननि बेरेखासो माथो दे बानो जाखै दानो बिदै गजोब्बाय नै गाइस जालानै बिसोर सिगुन बिफां गोजा मेंनानै नै जोंबो दै लोंफैबाय आरोना फाग्ला 1 मिनिटआनो जायाखै बेनो मेंजोब्बाय 1 मिनिट हइसे 2 मिनिट नै सेस जोब्बाय गोलोमजोब्बाय नै मोदानजोब्बाय दैया गोलोमदै जाजोब्बाय एफाराब गोजौ दङ दाबो गाइस जारलै नै लोगोफोर थियासोखा बोरै गाखोनांगौ दे बिदिखौ खर' गाज्रि जागोनलै सिख्लाफ्रा फैबा गोलैलांफिनखागोनलै गाइस नै आयौ थिया खारबो वाव दाउजें खेबखौनो खुलिखायाखै oh my god मारो मुझे मारो नोंसोर आं गासिनिफ्राय हाजो गाखोलालै जोबथाखाबाय दिनैनो
जा खस्थ' मोननांगौ मोनखाबाय आयौ आयौ फाग्लासो बिदि मेङो थैगोनलै गाइस नै बाव गाखोलांगोन आरोना जों नै आयौ बेसेबां गोजौ दंमोन दाबा आदाया नाखै नै बेसेबां गोजौ नै जों बे टपाव थांगोन आरोना दाबा आदाया नाखै मोनालायसिगोन जों 1 मिनिट थाबायबाथाय मेंखाबाय फाग्लासो औ गाइस नै जों दाबो गेजेरानो नाङाखै बावनो मेंग्लिजोब्बाय नै सिजोब्बाय जाग्रा लादों दैया रानजोब्बाय जोंना जोबजोब्बाय नायनाय नै बेनिफ्रायसो जरना दं आरोना दै गयो सिजोब्बाय नै ओमफ्राय गस्ला जाला थाबायनानै बेसेबां गोजौ दंबावो आरोबाव जारलासो औ जिरायथ'नोसै मेंबाय मोनसे दखान न' मोनफैबाय आरोना जों गोजौआव फैयै फैयै जों हा मेंबाय आरोना बरिया मेंग्लिजोब्बाय बाव न' दङ नै मोनसे बाव जों दसे थानानै गाखोफिनसै आरोना लोगोफोर होस बाव थांगोन आरोना जोंनि बे गोजौआव रायलायनाया जाला थैनोसै बायदि मोनजोब्बायलै हेपि बार्थडे बार्थडे सेलिब्रेसन बार्थडे बय हेपि बार्थडे सेकेन्ड बार्थडे थार्ड बार्थडे लोगोफोर ओइ केस खार बेखौनो लोंनांबायना आरोना नै लोगोफोर जों दै लाबोयैनि खिथेरा नै लाबोदोंमोन रानजोब्बाय ओमफ्राय बेखौ लोंसै जों नै बरिया दुखार ना दै सोना दै लाबोदोंमोन आरोना जोबजोब्बाय नै जोंखौ सोना लांसै नै उफाय गैया फाग्ला 10था दै लाबोदोंमोन जों ओमफ्राय जोबजोब्बाय सोबाय जों नै जों दै सोबाय आरोना नै उफाय गैया सोनांबाय बरियानो लांसै गुसुथार दैया नै जों दा थांफिनसै आरोना गाइस नै बेनिफ्राय नै बे दै गनायखौनो लोंनांबाय आरोना जों नै जों दा गोजाव थांबावनोसै टपआव दै लाबाय नै बाव माखासे फुरा जों बाव जायै लोङै जाखांजोब्बाय जों दा गोजौआव थांसै नै बाव गाइस नै अन्थायाव मा आखिना दोननाय दङ गिबिनो स्टाइल अफ केमेरा मेन वाव बियो नै बियो खेबजाग्रा नैबे केमेरामेन वाव आल्ट्रा प्र मेक्स आं इउटुबाव हगारगोन माखासे दा फट'गा हरैनिखौ आल्ट्रा प्र मेक्स वाव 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 दाउजें ओइ थाथ' दे नोंसोर थाथ' दे जों गोजाव थांसै आरोना गाइस वाव फुरा एसे सान्दुं खमायबाय आरोना गोजाव थांसै जों दा साथामल' फैग्रोबाय आरोना लोगोफोर माखासेया थाबोबावबाय मेंनानै जाखाला जोंबो जों फार्स्ट फैबाय आरोना जिबनाव फार्स्ट टाइम हाजो गाखोबायलै गोजौखौ आरोना गाहायखौथ' गाखोबायमोन बिदि गोजौखौ गाखोफेराखैमोन आरोना ओंखायनो हाग्राबारि थाम्फै बारिखा मोनामनायजों अरजोब्बाय नायलांबाय था आरोना हाजो गाखोनाय गाइस नै बेसेबां गोथौ बोरैबा गोलैलांबाथाय हारामुरा सेस अबस्था खाराब हाँ देखो ना मेंगाबाय मेंगानो गोजौ दै नामा बियो दा माने सबसे गोजौसिनाव सफैबाय आरोना नै मेंग्लियै मेंग्लि सफैबाय फुरा भिउआनो हेभि आरोना नैबाव मोफ्लामजोबनाय नै जों बेसेबां गोजौआव दंफैयो नै आं गोजौआव फैना थांनानै देखायनो नोंसिनो र' ऊपर सबसे ऊपर में ही हूँ मैं वाव बार दा बुंसै बरिया गाइस बुखारहां नै बारा हेभिनो बावनो थांसै वा गाइस बरिया आरोना नै ओइबा मनिया लाना फै गस्ला दामनांगौ बरिया बाव खोलोब खोलोब बार आरोना नै बरियानो
बिराद मोजां आरोना बाव गाइस जायगाया गोसोआनो गोजोनग्लायनाय मोनजोबो बारनि थाखायनो गस्लाफ्रा उरायजोबलायनो गुसुनो गाखोबोना बेसेबां गरम मोनबाय जोङो दा नायदो बेसेबां थान्दा मोनखो सान्दुं दंना गैया फात्ता मोना आरोना बारनि थाखायनो गुसुल' नै फाग्लासो मा बुंनो बेसेबां खस्थ'नि फिथा गोदैना बेनो आरोना जोंनि थाखाय जों बेखौ हास्थायनानै फैदोंमोन दा जायगायाव मोनफैबाय फुरा बार हिउ हिउ हिउल' आरोना 12 मास बार खोमा बे जायगायावनिया अन्थाइया दुंनाय आरोना बियो सान्दुं नांनाय ना बियो दुंहावनानै थानाय आदसा गस्लाया अबस्था गैला मैला नांबोजोब्बाय सिबोजोब्बाय 2000 years later जों दा नै बेग थांफिनबाय आरोना ओंखारबाय जों बिराद गोजौआव टाइम स्पेन्ड खालामबाय ओमफ्राय दा जों थांफिनसै आरोना नै मोनसे गायाव ओंखारबा बिराद गोजान जों माबायावसो मोनफैदों आरोबा 2थायावसो मोनफैदों ओमफ्राय नै दा 4था जालाय 2 घन्टा खाबाय जोंबा ओमफ्राय दा थांफिनसै फिनबाय नै ओंखारबाय ओरै भिउआ थाबोजोब्बाय थोस गोजौ गाखोनायाव मोजां मोनो ओमफ्राय गाखोनायाव खस्थ'लै बिरादनो सोरबा फैयोबा जुदि दै लायालासिनो दाफैखा आरोना गाइस बरिया मेंखायो दै गैयाबाथाय थैनायनिसो फाव जाखागोन रानथाबबोजोबखायो खारनांगौसो आरोना नै गाइस फुरा खस्थ' खारलांदे बायरेल होद हालालि मोनलाय लामा आथिङा मा जाखो फंबाय इंगाल सिखारबायनो बिथाङा नै बिराद खस्थ' मोनबाय बियो जोंजों लेंबोफाजानानै बेस्रा अना खाना दागाब दे माखाय बेसेबां थियानि बाबा गाइस लांबाय फागलफ्रा ओइ साला उफ लागाव उस नै लामाया माबायदि अन्थाइ गोजा फाग्लासो माने जों दा फट' लागासिनो आरोना फैखांबाय जों बेसेबां गोजाननिफ्राय थांनानै दा जों फट' लानानै थांफिनसिगोन आरोना भिडिअखौ आं बावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब